खुलुमबाय दिनै मोनाबिलिनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ 14 डिसेम्बर खालि अस्ट्रेलियानि सिडनी बन्डी बीचआव गुलि गावनाय जाथाया जादोंमोन, जेराव खमैबो सा 15 सुबुंनि जिउ खहा जादोंमोन। बे जाथाया फिन आरोबाव समाजारि बिजोङाव सावरायजादों। गाग्लोबग्राफोरनि गेजेराव सासेखौ सिडनी खोला-सोनाबनि थागिबि 24 बोसोर बैसोनि नवीद आक्राम होननानै सिनायथिनाय जादोंमोन। आक्रमखौ गुलि गावनानै खानाय जादोंमोन आरो गुबुन सासे सिलाइ गावग्राखौ पुलिसआ गुलि गावनानै बुथारदोंमोन। बिबानगिरिफ्रा बे जाथायखौ उदखारिफोरनि गाग्लोबनाय होननानै फोसावदों आरो जाथायनि सायाव नायबिजिरगासिनो दं। बनिरिगाव थानाय आक्रामनि न'आव सिग्रोमनाय जादोंमोन आरो बिथांनि ड्राइभिं लाइसेन्सखौबो मोननो हादों। बे गाग्लोबनाय जाथाया हुनुका फालिनायनि समावनो जादोंमोन, जेराव गोबां सुबुंफोराबो जोखोम जानो गोनां जादोंमोन। हाग्रानि मैदेरफ्रा गोबां दाब दाब जायगायावनो उदखार खालामनाय बायदिनो बिश्वनाथ जिल्लानि जामुगुरि हाटनि गुबुन गुबुन जायगाफोराव सुबुंफोरखौ गिखांहोदों। बे बेलायाव हाग्रा बिफानखौ जेबो राहा लायैनि अजद होदों जायगानि सुबुंफोरा। गुबैयै हरनि समाव काजिरङानि 6थि एक्सटेनसन ओनसोलनिफ्राय जाग्रा आदार नागिरनानै सुबुं थानाय ओनसोलाव हाबफैनानै हाग्रानि मैदेरफ्रा गोबाव समनिफ्रायनो आबादारिफोरनि आबादफोरखौ खहा खालामनायनि अजद होबोगासिनो दं आरो थांनाय मोनायावबो हाग्रा ओनसोलनिफ्राय ओंखारबोनाय मैदेरनि मोनसे गिदिर फालोआ बटियारा ओनसोलनि खोला ओनसोलाव जामुगुरि हाटनि आबादारिफोरनि आबादखौ फोजोबस्रांदों। हाग्रानि मैदेरफोरनि फालोआ बटियारा गामियाव आलु, बेसर, गोजा दालि बायदि बायदि आबादफोरखौ जाफैदों आरो आदार बाख्रिफोरखौ खहा खालामलांदों होनना जायगानि सुबुंफोरा फोरमायथिदों। आलु आबाद मावनाय समाव आबादारिफ्रा जिंगासिनो गोनां जादों, मानोना हाग्रानि मैदेरा आबादफोरखौ फोजोबस्रांनानै गालांदों। जायगानि सुबुंफ्रा हाग्रा बिफानखौ हाग्रानि मैदेरफोरनि खैफोदखौ होबथानो एबा हमथानो हायैनि अजद होब्लाबो जेबो राहा लायाखै होनना मिथि मोनदों। उदालगुरि मासबाद इउनाइटेड ख्रिस्टान फेल'शिपआ 15थि आगु बर'दिन फोरबो फालिदों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय मासबाद ओनसोलनि ख्रिस्टान फेल'शिपआ सेन्ट फ्रान्सिस असिसि केथलिक गिर्जा रौता फरेस्ट गेट आरो लामाबारि मासबादआव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों गाजा गोमजायै आगु बर'दिन फोरबोखौ फालिदों। हाबाफारियाव गासै हारि माहारिनि सुबुंफोरा बाहागो लानायजों हाबाफारिया मेहेरगोनाङै जाफुंसारो। गाहाय बुंथिगिरि आलासि महरै लिंना लाबोजायो तेजपुर हस्पिटाल गिर्जानि गिर्जा सामलायगिरि बासेदा देबानन्द नायडु, बिटेक एमडि बिथाङा रादाब बिबुंथिनि गेजेरजों मासबाद इउनाइटेड ख्रिस्टान फेल'शिपनि आफादगिरि आमस दैमारिया माखासे बाथ्राखौ फोरमायथिदों। रबिबारनि मोनाबिलियाव मेरापानि सेक्टरनि आलुगुरि गामियाव गोख्रोङै दुंहाव थासारि सोमजिदोंमोन, जेराव नसुंसे रायजो नागालेण्डनिफ्राय सा 11 हाथियार लानानै फैनाय नागा हान्जाया हाग्रानि दाउफोरनि मैहुर खालामनो जयपुर गामियाव फैदोंमोन आरो असमिया सुबुंफोरखौ हुमखि होनानै बुंदोंमोन, जों मिथिगौ गोबां समफोरावनो नागाफोरा असमिया हारिनि सुबुंफोरखौ गाग्लोबबोबाय थादों। बेबादिनो सिदिरपामनि साखाथियाव थानाय गामियाव जेराव सा 83 असमियानि नखरफोरा बे ओनसोलाव रायजो जानानै दं, नागा हान्जाया गोबां गामियारिफोरखौ दाउफोरखौ मैहुर खालामनो फैनायाव हेंथा होनायनि थाखाय सिगि-सिग' खालामदोंमोन आरो बिसोरखौ गुलि गावनोबो हुमखि होदोंमोन। सा 11 सोद्रोमानि नागा हान्जानि गाग्लोबनायाव साब्रै सुबुंफोर फारियै किशोर कुमार, धीरेश्वर दैमारि, लुलु गगৈ आरो रुमि गुवाला बिथांमोना जोखोम जादों आरो बे गाग्लोबनायनि उनाव गामिनि सुबुंफोरा नागा सेंग्रा सानैखौ हमनो हादों होनना मिथिहोदों। बेराफारसेथिं सा 9 नागा लाइमोनफ्रा जाथायथिलिनिफ्राय खारलांदोंमोन। जायगानि गामियारिफ्रा हान्जानि बंग'लुथा आरो सुसुम अडिअ' बायदि बेसादफोर बोखांनो हायो आरो बे जाथायनि जाहोनाव सिमा ओनसोलाव थासारिया दुंहाव सोमजिदोंमोन। बेबायदिनो दासान्दि सिआरपिएफ आरो मेरापानि पुलिसआ जाथायथिलियाव दं आरो थासारिखौ सामलायनो थाखाय नाजागासिनो दं, नाथाय जायगानि सुबुंफ्रा फोरमायनाय बायदिब्ला सा 9 नागा लाइमोनफ्रा खारखोमाबाय होनना बुंदों। नेशनेल इन्भेस्टिगेशन एजेन्सि थामहिनबा NIA आ जम्मु आरो काश्मीरनि पहलगामाव पुलवामा उदखारिफोरनि गाग्लोबनायखौ लानानै दिनै चार्जशीट दाखिल खालामगोन। जाय गाग्लोबनायाव माखासे दावबायारिफोरजों लोगोसे सा 26 सुबुंफोरनि जिउ खहा जादोंमोन। मावख'गिरिफ्रा फोरमायथिनाय बायदिब्ला नायबिजिरनायाव मिथिनो मोननाय जादों दि पहलगाम जाथायाव 3 उदखारिफ्रा थोंजोङै लोब्बा दंमोन आरो बेनि सायाव बिथा खालामनानै उदखारि बेरेखा नायबिजिरग्रा एजेन्सिया दिनै जम्मुनि स्पेशेल बिजिरसालियाव चार्जशीटखौ गथायगोन।
बे बोसोरनि 22 एप्रिल खालि जानाय बे गाग्लोबनायनि उनाव जम्मु आरो काश्मीर पुलिसा खमैबो 3 उदखारिफोरनि महर एबा सावगारिखौ ससियेल मिडियायाव फोसावदोंमोन आरो साफ्रोमबो सुबुंनि सायाव खौरां लायोब्ला 20 लाख रां बान्था होगोन होननानैबो फोसावनाय जादोंमोन। जों मिथिगौदि पहलगाम उदखारि गाग्लोबनायनि उननिफ्रायनो भारत आरो पाकिस्ताननि गेजेराव गिख्रंथाव दावहा जादोंमोन, जाय दावहायाव भारत आरो पाकिस्ताननि गेजेराव गाग्लोबलायनाय जाथाय जादोंमोन। बे दावहायाव गोबां भारतारि सुबुंफोराबो जोखोम जानो गोनां जादोंमोन, जेराव जम्मु काश्मीरनि माखासे जिल्लानि ओनसोलाव थानाय भारतारि सुबुंफोरनि न'-बांफोरा खहा जादोंमोन आरो गोबां जिउ गोमादोंमोन। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला केस रेजिस्टार खालामनायनि उनाव नायबिजिरग्रा हान्जाया 350निबो बांसिन जायगानि सुबुंफोरजों सोंनाय-फिननाय खालामदोंमोन, जेराव पनी ड्राइभार, गलादार, फट'ग्राफार आरो एडभेन्चार स्पर्ट्सजों लोब्बा थानाय सुबुंफोरबो दंमोन। जुन दानाव एनआईएआ उदखारिफोरखौ आश्रय होनायनि दायाव 2 सुबुंखौ खादोंमोन आरो बडक'टनिफ्राय परवेज आहमेद जाटार आरो पलामनिफ्राय बकीर आहमेद जाटारमोनखौ एरेस्ट खालामदोंमोन। रासियानि हादोरगिरिनि रैखाथि आरो रैखाथि खान्थिनि सोमोन्दै मिथिनो मोननानै गोबां सरासनस्रा सुबुंफोरा गोमोथाव जानाय नङा। मोनसे एबा मोननै नङा, नाथाय रासियानि हादोरगिरिया 4 थाखो गोनां रैखाथि बिथिंजों गुबुन जायगाफोराव दावबायो, जेराव गोबां गोख्रोङै रैखाथिखौ होनो गोनां जायो। बिथांनि रैखाथिनि थाखाय रैखाथि हान्जानि मोनसे गोख्रों हान्जा दं। बेफोर जाबाय बिथांनि रैखाथि आरो रैखाथिनि थाखाय बिबानगोनां सुबुंफोर, जायफोरा 5 बोसोर फोरोंथाय लाखांबाय। गुबुन रोंग'थिफोरनि अनगायैबो बे मानसिफोरनाव गोख्रों देहा, साबसिन मेलेम, गुरै आखु, गोरों-गोरा आरो हादोरगिरिनि रैखाथिनि बिबान लानायनि सिगां सानस्लाबै थासारिफोरखौ सामलायनो हानाय गोहो थानांगौ। आथिखालाव रासियानि हादोरगिरि व्लादिमिर पुतिनखौ रैखाथि होनायनि बिबान थानाय एजेन्सिया जाबाय हादोरगिरिनि रैखाथि सिबिथाइ, जायखौ सुंद'यै एफएसअ बुंनाय जायो। पुतिननि रैखाथिनि थाखाय बे एजेन्सिनि सिङाव थानाय सिकिउरिटि मावथिफोरासो बिबान लायो। जेब्ला पुतिनआ गुबुन हादोराव दावबायो एबा मावख'आरि दावबायनायनि थाखाय थाङो, अब्ला बे रैखाथि हान्जाया पुतिन सफैनायनि सिगांनो बै जायगायाव एबा हादोरनि थासारिखौ बिजिरनानै लायो। हादोरगिरिया बबेयाव थागोन, बबेयाव गोग्लैगोन, बबे बिरखंखौ बाहायगोन, बेफोर गासैबो बिथिंफोरखौ सामलायनाय जायो। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर, जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन, जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर, जेराव गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन, जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुन
सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोननाय बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मआ।